बहा थांनाय अनजिमा? टाउनाव थांदोंमोन बिकि। नोंलाय बहाथो थांनाय बिकि? आंबो टाउनावनो फैदोंमोन अनजिमा। अनजिमा, दा माइनि कलेजाव नुथाराखै माथो नोंखौ। माबाफोर जादों नामा अनजिमा? मानोथो कलेजाव फैथाराखै? देहा गाज्रि जाना दंमोन बिकि। बेखायनो आं साननैसो कलेजाव फैयाखै। मा? देहा गाज्रि जाना दंमोन? आंनोलाय मानोथो खोन्थाहरासै अनजिमा नोंहा देहा गाज्रि जानानै दङ होनना? लोमजानायखौ खोन्थाहरो नामा लासिंसिंनो? माबायदिखि लोमजानाय अनजिमा? खोन्थाहरनो लाजिलायनाय। आंखौलाय माथो सानो नोंलाय? खोन्थाहरनो लाजिलायनायलाय। खोन्थाहरबानोथ' जायोमोन ना, आं नायनो थांगौमोन नोंखौ। बिकि, लासिंसिंनो लोमजानायाव मालाय सेंग्राफोरखौ लेंलाबायो नामा? बा अनजिमा, आंखौनो मालायसो होनबावो माथो। गावनि लोगोखौ लोमजानायाव नायनो थांनायालाय माथो दाय जानांगौ अनजिमा? सोरथो मा बुंनांगौ? आं नोंखौ मालाय सानाहाय बिकि, गावनि लोगो असे सानो। दानि मुगायाव मिथिखायो माथो बिकि, मेगन गोसाफ्रा बारा दङ होननानै। मालायनि मोजांखौ, मालायनि अनलायनायखौ नायनो हाया। मेगन सालायनाया बारा। ओंखायनो आङो बोरैबा मोनो बिकि। अनजिमा, नों दाबो बेफोरबायदि थासारिखौ गियो? औ बिकि, आं गिनाय मोनो। बिकि, नों थाथ'दोहाय, आं थांसै। दानो थांथारसै अनजिमा? औ थांसै बिकि। गोबाव जाबा आइया रायगोन बिकि। दे थांदो होमबालाय। अनजिमाया आंखौ मा सानमारो बियो? आंथ' हमनानै मोनासै। बेथ' आंखौ लोगो सानो आरो आंबो बेखौ लोगोखौनो सानो। नाथाय आं बेखौ नुब्ला गोसोआव मानो बोरैबा मोनो। आं जेबो बुजिनो हाला। अनजिमाखौ आं मा होनना बुजायबावगोन आरो बेनि खाथियाव थांब्ला आं मानो रायज्लायनो हाया हाया जायो? मानो गोसोखौ बोरैबा मोनो? बिकिया आंखौ मा सानो? मानो थाखाय बिकिया आंखौ गावजों थाफाजानो लुबैयो? आरो मानि थाखाय गावजों रायज्लायबाय थाजानो लुबैयो बिकिया? आंथ' बिकिखौ गावनि लोगो असे बायदिसो मोनो। आरो गावबोथ' आंखौ लोगोखौनो सानखायो, लोगोखौनो बुंखायो। नाथाय बिकिया मानि थाखाय आंखौ गावजों थाफाजानो लुबैबाय थायो? मानि जाहोनाव? आं जेबो बुजिना मोनासै। रैसुमैखौसो लोगो हमनानै बिकिखौ सोंहरसै नामा? बेबायदि खालामबा आंखौ बिकिया रागा जोंगोन। रैसुमैनो खोन्थाबा बिकिया आंखौ दुखु मोनगोन। आंथ' बिकिनि सिगाङावबो सोंनो हाया। आं माबोरै सोंनो? आं मा खालामनांगौ दे? बिकिया आंखौ मा सानमारो? आं जेबो बुजिना मोनला। मा खोथा टनि? अनजिमा, नों आंखौ रागा जोंनाथ'? आं मानो रागा जोंनांगौ टनि? नों बुंनाय मा खोथा? नों आंखौ रागा जोंमाराथ' अनजिमा? माथो खोथा टनि? एफाग्राब बुंनो गिलायनाय? बुंदो ना। अनजिमा, आं नोंखौ जोबोद अनो अनजिमा। आंखौ अनो? मानो टनि? नों हमनो हायाखैना अनजिमा? आं नोंखौ माबायदि अनो आरो मानो थाखाय अनो? जेबो हमनो हायाखै टनि। नों आंखौ मानि थाखाय अनो? मानो एफाग्राब अननांगौ जाखो आंखौलाय? आं नोंखौ मोजां मोनो अनजिमा। गोसो गोरबो जिउजों आं नोंखौ जोबोर अनो। टनि नों? औ अनजिमा, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। टनि, नों मानो बेबायदि सानदों टनि? आंखौ नों मानो बेबायदि सिरि सिरि मानो सानखोमादों? टनि, आं नोंखौ जेबो बुंनो हानाय नङा आरो आं नोंखौ रागाबो जोङा। नाथाय आं नोंनो गोसोबो होनो हाया टनि। आंहा दायो गोसो होनो हानायनि जेबो गोहो जाथ'वाखै। टनि, नों आंखौ मानो बेबायदि गोरोन्थि सानदों टनि? नाय अनजिमा, आंनि जिउआव रावबो गैया, नोंनो मिथिगौ। आंहा सोर दं? उन सिगां रावबो गैया। आं फारसेथिं साख्रि मावो, नाथाय आंहा रावबो गैया। टनि, आं नोंनि जिउनि बाथ्राखौ मिथिगौ। नाथाय टनि,
आंहादि गोसो जाथ'वाखै। नों साननाय बायदि आं दानो खालामनो हानाय नङा टुनि। आंहा दायो बेबायदि साननायनि सम जाथ'वाखै आरो गोहोबो जाथ'वाखै। नों आंखौ बेबायदि साननायखौ नागार टुनि। प्लिज अननानै आं नोंखौ लोगो बायदिसो सानबाय थायो टुनि। नाथाय नों आंखौ मानो बिब्दि सानखो टुनि? अनजिमा, नों हाजासे बुं, थोजासे राय, थोजासे बोराब, थेवब्लाबो नों आंनि गोसोखौ बुरखायफिननो हानाय नङा अनजिमा। आंनि गोसोआ दि नोंनि थाखाय बायग्लिलांजोबबाय। आं दा मा खालामना बुरखायनो हाबावनो? अनजिमा, आं नोंखौ हास्थायो अनजिमा, अरायबो समाव हास्थायगोन। नों आंखौ हेंथा दाहो अनजिमा, प्लिज अनजिमा। टुनि, नों आंखौ मानो बिब्दि सानदों टुनि? नों आंनि गोसोखौ मानो बायग्लिहोनो नागिरदों टुनि? आंथ' नोंखौ लोगो बायदिसो सानदोंमोन टुनि। लोगो साननासो आं नोंखौ फोथायदों। टुनि, प्लिज नों आंखौ बिब्दि दासान। प्लिज टुनि, आं नोंनि साननाय बायदि जाफुंहोनो हानाय नङा टुनि। प्लिज टुनि। आं नोंखौ बोरै बावनो अनजिमा? आं नोंखौ बोरै नागारनो? आंनि गोसोआ दि मानिया। आं दि आंनि गोसोखौ बुरखायनो हानाय नङा अनजिमा। नों मानो आंनि अननायखौ गनायनो हाया? नों आंखौ मानो गनायनो हाया अनजिमा? आं नोंखौ मालाबाबो गनायनो हानाय नङा बिकि। बिकि, आं थांसै बिकि। नङा अनजिमा, प्लिज। मानो बुजिया नों अनजिमा? प्लिज अनजिमा। अनजिमा। अनजिमा, नों जेसेखि बुङा मानो आं नोंखौ बावनो हानाय नङा अनजिमा। आं नोंखौ बावनो हानाय नङा।